नैबे मोनसे बेराम जायोब्ला मानसिया देहा सिंनिफ्राय जोबोद लोरबां जानो हमो। देहाया गोबां बिबांनि खहा जायो। जाय बेरामा जायोब्ला बेमारिया खामानि दामानि मावनो हायै जायो। जों बुंनो नागिरदों जोबोद गरम बोथोराव जानाय मोनसे बेराम, बेनो जाबाय जन्दिस बेराम। जन्दिस बेरामा लिभारनिफ्राय जायो। जन्दिस बेराम जायोब्ला मुलि जानायजों लोगोसे माखासे नेमखान्थि मानिना सोलिनो गोनां जायो। फै जों मिन्थिना लानि जन्दिस जायोब्ला मा नेम मानिना सोलियोब्ला जन्दिसनिफ्राय एसेब्लाबो रैखाथि मोननो हायो। जन्दिस जायोब्ला मेगन, हासुदैया गोमो जानायजों लोगोसे बिगुरफोराबो गोमो जालांनायखौ नुनो मोनो। जोबोरैनो दुरबल एबा लोरबां जानायजों लोगोसे खेबसेनो लिरथाय खमायो आरो गोबानो जायो। सम सम उदै सानाय, आखाइ आथिंफोरनि जरा सानाय, थोर लोमजानाय आरो गोबां लैखोनफोरा नुजाथियो। जन्दिस जायोब्ला मुलि जानो बानो नाङा। मुलि जानायजों लोगोसे खायसे जामु जानायावबो सांग्रां जानाया जोबोरैनो गोनांथार। जन्दिस बेराम जानायनि आन्दोआव लिभारनि गोहोमा गोबां दं। खुसेरनि बिदैया गोबां बिबांनि लिभारखौ गोख्रों खालामनायाव मदद होयो। बे गले हासुनायाव मदद होयो। खुसेर बिदैजों लोगोसे एसे बिबांनि संख्रि गलायना लोङोब्ला बांसिन मुलाम्फा गोनां जायो। जन्दिस जायोब्ला हाइजेंआबो जोबोरैनो खामानि होयो। हाइजेंआ जोंनि थावनाय एबा जुथि गोनां खालामनायाव मदद होयो। जन्दिस जानाय समाव गाजराव थानाय भिटामिना देहाखौ गोख्रों खालामो। आनारस एबा रैमालिया जेंना सुस्रांनायाव खामानि मावो। थै गोग्गो नङाब्ला जन्दिस जानो हागौ, नाथाय आनारस एबा रैमालिया थै गोग्गो खालामनायाव मदद होयो। आमलखियाव एसे बिबांनि भिटामिन सि थायो। सानफ्रोमबो आमलखिनि बिदै लोंबाय थानो हायोब्ला मोजां ओंखामजों लोगोसे एसे बयल खालामना जानोबो हायो। दालिम फिथाइया थै बांहोनाय एबा सोमजिहोनायाव मदद होयो। गोलोम बोथोर समाव देहाखौ थाजिम लाखिनो एबा थै बांहोनो थाखाय दालिम फिथाइ जानो हायो। दालिम फिथाइयाव एसे बिबांनि एन्टिअक्सिडेन्ट आरो सडियाम दं। बेफोर जामुंफोरा जन्दिस बेराम जानायनिफ्राय एसे बिबांनि मदद होयो। लोगोसे गोबां बिबां दै लोंबाय था। जन्दिस जायोब्ला बांद्राय सान्दुं एबा बायजोआव दांखार। देहायारि रादाब फोसावगिरि बड'लेण्ड बुब्लि, क'क्राझार, बिटिआर। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।